বিটিআর ইলেকশন খুব ভালো বিটিআর ইলেকশন আমি 40টাতেই ভারতীয় জনতা পাर्टीए খেলার কথা চিন্তা কৰিছো मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय जोंनि बीटीसी पलिटिकल सिस्टेमाव जाय थासारिखौ जोङो सोमजिगोन फैगोन होननानै जोङो गिखांनाय मोनोमोन बे थासारिया दिनैयो जोंनि बीटीसी पलिटिकल सिस्टेमाव थारैनो दिनैयो सोमजिनो चान्स मोनबाय जोबोद दुखु गोनांनि बाथ्रा रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअखौ एसे आबुङै खोनासंनानै लाग्रो मुख्यमंत्री डांगरिया এটা ঘোষণা কৰিছিল আগতে যে আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া যিটো সমষ্টিত খেলিব আৰু হাগ্ৰামা মহিলাই ডাঙৰীয়া যিটো সমষ্টিত খেলিব সেই দুটা সমষ্টিত আমি প্ৰাৰ্থিত্ব নিদিও মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই ঘোষণা কৰিছিল আৰু সেইটো ষ্টেণ্ড আজিৰ দিনলৈকে আছে বিজেপি অকলে নিৰ্বাচন খেলিব কিন্তু ৰাজনীতিত পথ পৰিৱৰ্তন হৈ থাকে মই আকৌ কম ৰাজনীতিৰ পৰিদৃশ্য সলনি হৈ থাকে যেনেকুৱা মানে দেশ হ'ব তেনেকুৱা বেশ ধৰিব লাগিব আমি হয় না নহয় এই পৰিস্থিতি চলিব সেই পৰিস্থিতি চাইহে আমি সিদ্ধান্ত ল'ম সব এতিয়া ফ্লোৰ কোঅৰ্ডিনেশ্যনত বিপিএফ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ লগত আছে ফ্লোৰ কোঅৰ্ডিনেশ্যন এছেম্বলি ফ্লোৰ কোঅৰ্ডিনেশ্যনত গতিকে সেইটো মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই বিষয়টো চিন্তা কৰিব দলৰ মজিয়াত আমি চূড়ান্ত একো সিদ্ধান্ত হোৱা নাই কাৰণ দলৰ মজিয়াখন বেলেগ চৰকাৰৰ মজিয়াখন বেলেগ দল হিচাপে আমি আটাইকেইটা দলে বহি যদি আমি ভাবো যে আগ্ৰামা ডাঙৰীয়াকো আনিব লাগে তেতিয়ালে পৰৱৰ্তী সময়ত এইবিলাক চিন্তা হ'ব আজিৰ দিনত কিন্তু এনেকুৱা চিন্তা নাই दिनै सोरबा पलिटिकल लिडारा सोरबा सासे पलिटिकल लिडारखौ भट होनानै देरहासार होहरनो थाखाय खावलायनाय बाथ्राया एसे दस्रा जायो नाथाय जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव जिरायनानै पलिटिक्सनि बाथ्राखौ लोगोसे सोरबा पलिटिकल लिडारखौ जोंनि बर' हारिनि जेंना जेथोफोरखौ सुस्रांनांगौनि थांखियै भट होनो खावलायनाय बाथ्राया दिनैयो जोबोद माने डिफारेन्स जायो आरो बे बिथिंखौ नायनानै जों दिनैयो थारला थोंजोङै बुंनो हायो बेहा पलिटिक्सनि गुन्दै मोनजादों आरो जाय लिडारखौ बियो भट होनो थाखाय खावलायदों बैसोरनि आन्दैयै माखासे गरलाफोरखौ बियो मोनजादों जायनि थाखाय दिनैयो बेफोरबायदि गावबा गावनि व्यक्तिगत पार्सनेल स्वार्थबादीनि थाखाय पार्सनेल गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय दिनैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै जोंनि बर' हारिनि जेंना जेथोखौ सुस्रांनांगौनि थांखियै बे गुबुन हारिनि सोरबा पलिटिकल लिडारनो भट होनो खावलायदोंमोन बै थांनाय मोनसे समाव जोबोद दुखुनि बाथ्रा दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बेफोरबायदि लाजिथावना जाथायफोरखौ बाथ्राफोरखौ दिनैयो बावलांनो सानबाय नामा लाजिनांगौ जोङो दिनैयो बेफोरबायदिनो बै साफा सानै लिडारफोरनि ननसेन्स बाथ्रा ननसेन्स खामानिनि थाखाय जों दिनैयो लाजिनांगौ बाध्य जानानै फैदों आरो बैसोरनि थाखायनो दिनैसिमबो बर'फोरखौ जाम्बा होनखुमायो जोंनि बर' हारिखौ बर' हारिनि माखासे लिडारफोरखौ नायनानै बिसोरो मिनिखुमायो 17 इयार्स बीटीसी पलिटिकल सिस्टेमाव स्टेटनि पलिटिकल सिस्टेमा गादबनानै जोंनि बीटीसीखौ दखल खालामनो हायाखैमोन नाथाय मानगोनां प्रमोद बर' बिथाङा जोंनि बीटीसी पलिटिकल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनाय लोगो लोगोनो जोंनि बीटीसी पलिटिकल सिस्टेमा दिनै स्टेटनि खबजायाव थांबाय स्टेटनि आथिं सिङाव थांबाय दिनै जोंहा जोंनि न'खराव मोननै पलिटिकल पार्टी दङ रायजो राजा नोंथांमोन बीपीएफ आरो इउपिपिएल दिनै बीपीएफ आरो इउपिपिएल पार्टीनि बिखायाव आइथें होनानै बै स्टेटनि पलिटिकल सिस्टेमा दिनैयो जोंनि बीटीसी पलिटिकल सिस्टेमखौ पलिटिकल कलनि खालामनो थांगासिनो दङ गरसे गरनैनि थाखाय गावनि सीट पावार मोननांगौनि थाखायनो दिनैयो जोंनि बर' फिसाफोरनि बेसेनजों लाबोनो हानाय मोनबोनाय जोंनि बे बीटीसी पलिटिकल सिस्टेमनि पावार एन्ड फांसनफोरखौ गोहोफोरखौ दिनै बिसोरो फानबाय रायजो राजा नोंथांमोन सानबैसे जानो बेफोरबायदि सानबैसे जानो दिनैयो एसेबां गोलाव सम बे स्टेटनिफ्रायनो जोंनि माहारिखौ उदांस्रि खालामनांगौनि थांखियै हाजार बर' फिसाफोरा दिनै थैलांबाय हाजार बर' फिसाफोरा दिनै फेक इनकाउन्टार जालांबाय दिनैसिमबो माने
जोंनि हारिनि बिखायाव ओरैबायदि बर' फिसा दंना जोंनि बर' फिसाफोरनि बेसेनखौनो सोबख'नानै दिनैयो गुबुन हारिजों लोगो जानानै जोंनि बर'नि न'खरखौनो डिस्ट्रय खालामनो नाजाग्रा एसेबां लासिं सिं दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै दिपेन बर' आदाया बै गुबुन हारिनि सोरबा पलिटिकेल लिडारनो जोंनि बर' हारिनि जेंना जेथोखौ सुस्रांनांगौनि थांखियै भट होनो खावलायनो मा गोनांथि दंमोन मा दरखार दंमोन बेनि मेन इस्युआ मा जोंनि बर' हारिनि सानैसो सीट पावार लुबैसुला रां लुबैसुला सेल्फिश लिडारफोरनि थाखाय दिनैयो जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमाबो मिनिंलेस जानानै थांबाय गादब जानानै दिनैयो स्टेटजों सालायहोजागासिनो दङ आरो बैसोरनि थाखायनो दिनैयो आउट अफ BTC आव थानाय बर' फिसाफोराबो दिनैयो गोजोन गैया आउट अफ BTC आव थानाय बर' फिसाफोरखौबो बे जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमजों रिलेटेड थानानै असान्ति खालामगासिनो दङ आरो स्पेसियली सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' गामि सोसननांगौनि बाथ्राखौ लानानै बारम्बार पलिटिकेलि इस्यु खालामनो नाजागासिनो दङ आरो बेनि एगेन्स्टआव बै सनितपुर आरो बिश्वनाथाव थांनानै मेल मिटिं खालामहैनानै रायजो राजाफोरखौ माने गुरै गुरै माने फुस्लायहैनो नाजानाय माखासे प्रग्रामफोरखौबो जों दिनै नुनो मोन्दों एसेबां थगायो जेराव जोंनि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बेसेननि हेफाजाबावसो दिनैयो बैफोरबायदि लिडारफोरा साफा लिडार जानो हादों नाथाय बिसोर लिडार जाखांनायनि उनावहायनो जोंनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ सोबख'नानै गावबागाव बेनिफिट्सनि थाखाय दिनैयो जोंनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ बै स्टेटनि एन्टि बर' हारिनि माखासे मानसिफोरनो पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों बानस'नानै फानस'गासिनो दङ बेसे लासिंसिनि बाथ्रा जाय मानसिखौ जोंनि बर' हारिनि प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांनायनि थांखियै देरहासार होहरनो थाखाय खावलायदोंमोन बे मानसियानो दिनैयो जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमाव बै आसाम स्टेटनि पलिटिकेल सिस्टेमनि कल'नि खालामनो थांगासिनो दङ थांनाय 2020-27 जानुवारि BTR पिस एकर्ड एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमाव खायदा बोराय बाहायनानै BTCनि CEMनि सियारखौ आवग्रिनानै लानो हादोंमोन आरो बे BTCनि CEMनि सियारखौ आवग्रिनो थाखाय आवग्रिनायाव बै स्टेट गभर्नमेन्टनि माखासे एन्टि बड' पलिटिकेल लिडारफोरा बिथांजों हेफाजाब होदों जायनि थाखाय बिथाङा इजिलि जोंनि BTCनि CEMनि सियाराव जिरायनो खाबु मोनदों दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा गोजोननि बाथ्रा 35 लाख बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरखौ लाफानानै गोजोन गायसनलांनायनि थांखियै दिनै BTC पलिटिकेल सिस्टेमाव स्ल'गान होदों परिबर्तननि नामाव दिनै बिथाङा स्ल'गान होनानै BTCखौ सालायलांनो नाजादों दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि BTC गभर्नमेन्ट दैदेननायनि समावबो जोंनि बर' फिसाफ्रा इफेक्सन खालामनानै होखारजानांगौ जोंनि बर' बिमा माहारिफोरा बुग्लि सुग्लि होसोजानांगौ बायथ' जानानै फैदों दिनै बेराफारसेथिं गोजोननि बाथ्रा बुङो बेराफारसेथिं परिबर्तननि बाथ्रा बुङो दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा स्ल'गान खालामो न'खर साख्रि 2 बोसोरनि गेजेराव सुइजारलेण्ड खालामनायनि बाथ्रा BTR एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय जायफोर दफा क्ल'जफोर बै दफा क्ल'जफोरा आखरे जुदि पालन जायाबा मावफुंजायाब्ला आसाम स्टेटनि सोरबा केबिनेट मिनिस्टारनि न'नि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जाहैनायनि माखासे बाथ्रा बेफोरबायदि नंखाय बाथ्राफोरजों बे BTC पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों प्रमद बर' बिथाङा जों रायजो राजाफोरनि गोसोखौ माने फोथायहोनानै पलिटिकेल सिस्टेमखौ जेब्लायबो माने गावनि खबजायाव लाखिलांनो नाजादोंमोन नाथाय मानगोनां प्रमद बर' बिथांनि सेल्फिश रावानो बिथांनि पलिटिकेल केरियारखौ आपकामिं 2025 BTC बिसायख'थिनि गेजेरजों फोजोबस्रांनो थांगासिनो दङ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन नंगौना नङा दिनै BJP पलिटिकेल पार्टियाव थानाय जोंनि बर' हारिनि मानगोनां जायफोर पलिटिकेल लिडारफोर दङ बिसोरो मानो जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमाव थानानै गसंनानै पलिटिक्सनि बाथ्राखौ बुंनो हायाखै ना बिसोरो आसाम स्टेटनि पलिटिकेल सिस्टेमनि पुतला जानानै दं नामा ओरैबोथिंबा ओरै थांनाय ओरैबोथिंबा ओरै थांनाय मानो खुगा सिनो हायाखै मानि थाखाय मा जाहोनाव दिनै गुबुन हारिनि सोरबा पलिटिकेल लिडारासो जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमनि बिखायाव गसंनानै हाग्रामा महिलारिनि समस्थियाव जों गेलेया प्रमद बर'नि समस्थियाव जों गेलेया माने गुबुन हारियासो दिनैयो जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमखौ माने डिसाइड खालामसिगोन बेफोरबायदिसो जादोंना बाथ्राया जायनि थाखाय दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथाङा गावनि BTC गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव गोसोबायदि बिथाङा खामानि मावनो हायाखै दिनैथ' जों फोरमान मोनबाय दिनै गुबुन हारिनि आखायाव जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमनि मोनखानाय गोहो आरो पावारफोरखौ फाननानै बेसेबांथो बेसेन मोनखोबोरा दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैयामोनब्ला बेफोरबायदि जायाबो जानो हानायमोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनाय लोगो लोगोनो BJP बायदि मोनसे पलिटिकेल पार्टिया
हारिया जागायजेननायावनो 9टा सिटखौ देरहासारनानै आवग्रिनानै लानो हादोंमोन। दा सिंनि पलिटिक्सआ मा? दिनै सिंजों माबा मोनसे अंक खालामनानै जोंनि बर' हारिनि माखासे लिडारफोरा जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेलि खामानि मावफ्लाबाय दं जानो हागौ, जायनि थाखाय दिनै गुबुन हारिया जोंनि न'खरनि पलिटिकेल सिस्टेमाव गसंथानानै जोंनि बर' फिसाफोरखौ माने जकार बायदि खालामनानै दिनै पलिटिकेल रुलिं खालामलांनो नाजागासिनो दङ आरो एसेब्लाबो दिनै सुबिदा मोनदों। दा जों बैफोरबायदि माखासे पलिटिकेल खैसारनिफ्राय जों दिनै बोरै बासायनो? मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जों बेखौसो साननांगोन दिनै जों बोरै उदां जानो, जेराव बै हारिनिफ्रायनो जोङो एसेबांबा बोसोर सिगां दावहा नाङै नाङै जों दिनै जुजिबोगासिनो दङ, आलादा रायजोनि थाखाय जोङो जुजिबोगासिनो दङ आरो फैयै फैयै जोंनि बर' फिसाफोरनि बेसेनजों लानानै फैनाय BTC पलिटिकेल सिस्टेमखौ जोंनि बर' हारिनिनो बै सानैसो ननसेन्स लुबैसुला लिडारफ्रा दिनै बिसोरनिनो आथिं सिङाव दिनै हरबाय आरो बिसोरनो जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमखौ दिनै सालायगासिनो दङ। नाथाय दिनै जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमखौ जोंनि बर' हारिनि सोरबायदि लिडार दैदेनगिरिफोरनि सामलायनायाव सालायनायाव बै गुबुन हारिनि डार्टि पलिटिकेल सिस्टेमा टाच खालामनो सुजुग आरो सुबिदा लामा मोनदों आरो गोहोम खोख्लैनो सुबिदा मोनदों। बैबायदि जोंनि बर' हारिनि लिडारफोरखौ जोङो फैबाय थानाय समाव जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमनिफ्राय लाइफ टाइमनि थाखाय जोङो आउट खालामनांगौ आरो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जों जोंनि बेसेन गोसा भटखौ बेफोरबायदि मिनिंलेस जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै जाग्रा जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमाव थाखानाय गोहो आरो पावारफोरखौ फाननानै जाग्रा बर' लिडार दैदेनगिरिफोरखौ जोंनि बर' हारिनि बिखायावबो जोंनो नाङा आरो बेफोरबायदि लिडार दैदेनगिरिफोरखौ जोंनि बर' हारिनि बिखायाव जोङो सनमान खालामनानै दोननानै बोजबनानै जेब्ला समसिमहालागै जों लाबाय थागोन अब्ला समसिमहालागै बिसोरो जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ सोबख' सेवहांगार खालामजोबगोन आरो बिसोर लास्ट मोमेन्टआव जेब्ला जोंनि बर' हारिया बे बुहुमनिफ्राय जोबस्रांगोन अब्ला बिसोरबो जाय हारिनि हेफाजाबजों जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ सोबख'दों बै हारिनि जानानै बिसोरो गुस्लायनानै गावबा गावनि लाइफखौ बिसोरो बिदिनो दैदेनलांगोन। बिसोरा जोंनि बर' माहारिजों जेबो माने बाथ्रायानो फैया, बिसोर गावसोरनि लुबैनायखौ सुफुंनो हाबानो जाबाय। बेबायदि थासारिनि थाखायनो दिनै जोंनि बर' हारिया दिनै आरोबाव फिन जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों मोनखानाय पलिटिकेल गोहो आरो पावारखौबो दिनै लांजाबाय आरो बे BTC पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो दिनै जोंनि बर' हारिया दिनै थेर बेथेर जानो थांगासिनो दङ आरो बेसेबांबा गोलाव समाव गारबोनाय जोंनि बर' हारिनि जा गाज्रि जारिमिनफोर, गाज्रि थासारिफोर, बै थासारिफोरा बेफोरबायदि स्टेजाव थाबाय थायोब्ला फैफिनो बांद्राय गोबाव सम नांनाय नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। बेखायनो साग्रिद जा एलार्ट जा सोरबायदि लिडारखौ जोङो सायख'नांगौ, सोरबायदि लिडारखौ जोङो सायख'नाङा आरो फैबाय थानाय समाव सोरबा लिडारनि गोदै गोदै गाबफ्लालायनाय डायलगखौ खोनासंनानै जों जोंनि बेसेन गोसा भटखौ मिनिंलेस इउसलेस खालामनानै दालाखा। गोरोन्थिखौ जा मावबाय खनसे मावबाय आरो नेक्स्ट टाइम दा मावनानै लाखा, नङाब्ला जोंनि गोरोन्थिनि थाखायनो जोंनो भुगिनांगोन। बे बाथ्राया खिन्थु सैथो। बेखायनो फैबाय थानाय समाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा एलार्ट जा, सांग्रां जा। दिनैसिमबो जायफोर जेंना जेथोफ्रा जोंनि बर' हारिनि बिखायाव दङ बैफोर जेंना जेथोफोरखौ दिनै एसे गाबोन एसे माइरं गरसेब्लाबो जों फोसाबलांनांगौब्ला दिनै जों सोरबायदि लिडारखौ जों सापर्ट खालामनांगौ दिनै बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै हमदांनो हाखाबाय आरो हमदांनानै लानानै दंखायो। बेखायनो आपकामिं 2025आव बै लिडारखौनो देरहासार होनो थाखाय दिनै रेडि जाफिन आरोबाव जोङो बै लिडारखौनो लाबोफिननानै जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमनि माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ लाबोफिननो थाखाय जोङो सुजुग आरो सुबिदा होनांगौ। मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन, अल्ड इज गल्ड। मिथिबाय, बे बाथ्राखौ गोसोआव लाखि। खुलुमबाय। जय बर' हारिनि, जय बर' बिमानि।